MBBS नैथि बोसोराव फरायबाय थानाय फरायसा मिथिंगा रामसियारिया सोलोंथाइ लानायाव रांनि आंखाल नुजाथिदों। गावनि थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय BTC सरकारनिफ्राय रांनि अनसुंथाइ मोननो हास्थायदों फरायसा मिथिंगा रामसियारिया। बेनिखायनो BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनियाव राङारि अनसुंथाइ हास्थायदों मिथिंगा रामसियारिया। फरायसा मिथिंगा रामसियारिया सिलचर मेडिकेल कलेजाव MBBS नैथि बोसोराव सोलोंथाइ लागासिनो दं। बिथाङानो जादों बाक्सा मुसलपुर आम्बारि बिलफार गामिनि थागिबि। मिथिंगा रामसियारिनि सोलोंथाइ लाबाय थानाय समावनो रांखान्थिनि आंखाल नुजाथिदों। दुखुनि बाथ्रा दि बिफा रिपेन रामसियारिया आबाद मावनानै जा हायो रां बुथुमनानै सोलोंथाइ लानायाव हरोब्लाबो नाथाय फिसाज्लानि सोलोंथाइ लानायाव फोलोमनो हाया। बेनिखायनो MBBS फरायबाय थानाय फरायसा मिथिंगा रामसियारिया फरायनायाव मदद जानाय बायदि BTC खुंथायनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोननो हास्थायदों। आंनि मुङा मिथिंगा रामसियारि। आङो बाक्सा जिल्लानि मुसलपुर टाउननि खाथियाव थानाय आम्बारि बिलपारा गामिनि। आं दा सिलचर मेडिकेल कलेजाव सेकेन्ड इयार MBBS आव फरायबाय दं। जोंहा माने न'खराव एसे राङारि उसुबिदा जाबाय दं, मानोना जोंहा बाबाया खेथिसो मावो नालाय एसे आंनि फरायनायाव उसुबिदा जाबाय दं। बेनिखायनो दासान्दि आङो जोंनि ससियेल मिडियाफोराव नुबाय दं दि जोंनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा गोबां स्टुडेन्टसफोरनो बिदि मदद होबाय दं। बेनिखायनो आंनि जाहोनावबो आं सानो आङो राङारि मदद मोनोब्ला आंनियाबो फरायनायाव मदद जागोन, मानोना न'खरनिफ्राय आंखौ दा एफर्ड खालामनो एसे खस्थ' जाबाय दं। माने न'खराव प्रब्लेम दं, जोंहा न'खराव बाबाल' दं, बा आइ गैया आरो आदा सासेल' दं। बिसोरो बिदिनो खेथि मावनानै आंखौ मदद खालामबाय दं आरो दा खिन्थु जिहेतु एसे खस्थ' जाबाय दं न'निफ्राय हरनो थाखाय, बेनिखायनो आङो सारखौ आंनि साइडनिफ्राय खावलायहरनो सानो आरो एसे आंखौबो मदद खालाम जाहाथे।